जों फैसा जाखांबाय गोसोनि रावबो मानसियानो गैयामोन एसेल'मोन फैसा होमबालाय साहा हारसिं जायो औ एसे सानै जोंदां आं मुरि जाहोलै जाया आं ओमफ्राय दोनदो गाहायाव दोनदो नोंसिना मानसि गिदिरा नायलाय जायो बिदिनो दस्राफ्रा जायासो जानाय आंनि फिसाखौ उनाव साबेन जायो थिले जाना फैदों दुगैबो बिसिनाव बिबावदोंसोमोन बिमायंआबो मोदोम मोजां आरो निहायाव थांखाबाय ओइला हनै बिबैसो दाउसो जायो दा आयंआ मैया मुलियाबो मोनासै ना रानिया मा जानाय आरो दिनै दाउ गोजा खान्दा नों मोस्रोम हांखोबा हनै मामि नै इखाय मुलि मोनाखै मोनदों आया बिमाया जाबोजों होननायखौ बिसिनाबो बिदि खालामो जोंना अमा गोथांजों गोरानजों लगायना